जेबो नंला दानिया जों गोदान मुगानि गोदान सेंग्रा सिख्लाफोर जाखायो इट्स अके नट ए प्रब्लेम जों बुंनो नागिरदों जसेबा मोनथिगौमोन बे दुस्थु खामानि बे फाप खामानि इसोरनि जेंना खामानि मोनथिगौमोन गावखौ गोथारै लाखिदोंमोन जायनि थाखाय इसोरा बिथांखौ सनमान खालामदों इसिबां समायसानि गेजेरावबो इसोरा बिनि थाखाय गेबें आरो गोथों लामानि गेजेरजों जसेफखौ दैखांदों गावखौ जेब्लाबो गोथारै इसोरनि नोजोराव गोथार आरो गोग्गो बै लेथ्रा संसारावबो दानियेल मोना गावखौ गोग्गो लाखिनायनि थाखाय से करन्थियाव बुंदों जोंखौ से करन्थिया जेब्ला जों नायो 3:16 सिरियाव नों मोनथिया नामा अबे नोंनि मोदोमा इसोरनि मन्दिर होननानै बे मन्दिराव इसोरनि गोथार आत्माया थायो होननानै आरो बिनि उनाव मोनसे गिथावना खोथा बुंदों जायया बे इसोरनि मन्दिरखौ नष्ट खालामगोन आंबो बेखौ नष्ट खालामगोन बेखौ लुखांनायनि बाथ्रा बुङाखै इसोरा बेखौ दैखांनायनि बाथ्रा बुङाखै बेखौ सन्मान खालामनायनि बाथ्रा बुङाखै बेखौ जौगाहोनायनि बाथ्रा बुङाखै जाय सेंग्राया जाय सिख्लाया जाय व्यक्तिया बे इसोरनि गोथार मन्दिरखौ नष्ट खालामगोन आंबो बेखौ नष्ट खालामगोन बहा जौगानो लामा मोनबा मालाय इसोरा जोंखौ बेसे दुखु मोननानै दोङो गावखौ बे गुबुंले संसाराव गुबुंले खालामनानै लाखिनायनि थाखाय लेथ्रा खालामनानै लाखिनायनि थाखाय इसोराथ' इच्छा नाथाय जोंनि फारसेनिफ्राय जों माबोरै मावनांगौ माबोरै थानांगौ जों बेबायदि थायाखै जों बिब्दि मावाखै जायनि थाखाय इसोरा दिनै जोंखौ जौगाहोनो हायाखै जों सोलोंना थांनि बे केम्पनि गेजेरजों नोंहा जि समस्यायानो जाया मानो जिखि प्रब्लेमानो जाया मानो बे जेबो नङा नोंनियाव जानो हागौ जसेफनि एसेबां प्रब्लेम गावनिजोंनो मुगैजानाय सिथार जानो नागिरनाय बे समस्यायाबो फैयाबो जानो हागौ अब्लाबो बेसेबांखिनि समस्या थासेयावबो इसोरा लामा दङ नोंखौ दैखांनो हानाय नाथाय बिथांमोननियाव जि आखल आखु दङमोन बे आखल आखुखौ जोङो जोंनि खालामनानै लानांगोन बिनि उनाव सासे सेंग्रानि बाथ्रा जों मोनथिगौ सामसन इसोरा बिथांखौ स्पेशल पारपासनि थाखाय मोनसे ओरैबायदि स्पेशल थांखि लानानै जोनोम होदोंमोन इजराइलफोरनि गेदेर लिडार बानायनो थांखिजों सामसनखौ जोनोम होदोंमोन मोनसे न'खरावहाय मानुवानि न'खराव न्यायगिरि 13 बालाबनिफ्राय जेब्ला जों फरायगोन जों मोननो हागोन बेयावहाय इसोरा बेनो स्पेशल बोलोबो होदोंमोन बै खामानिखौ मावफुंनो थाखाय जाहाथे बे इजराइलफोरखौ उदां खालामनो हायो डिलिभारेन्स इजराइलफोरनो होनो हायो आरो बेल' नङा बिथांमोनखौ दैदेननो हायो बिनि थाखाय इसोरा बेनो स्पेशल मोनसे बोलोबो होदोंमोन नाथाय सामसना मा जाखो स्पेशल पारपासजों जोनोम जानाय स्पेशल जन्म बिथांनि जन्मआ आंनि बायदि नङा नोंथांनि बायदि नङा नोंथांनियाथ' बिमा बिफाया मोनथियामोन आं हौवा जागोन ना हिनजाव जागोन बिथांनो सोरगोनि आरफुआनो फैनानै खोन्थाफैलायनाय बिमानो बिफानो नोंस्रा बेबायदि सासे गथ' जोनोम जागोन जिसुनिजों समान सामसननि जोनोमा जिसुनाबोथ' मरियमनाव फैनानै आरफुआ खोन्थाफैदों सामसनाबो बिदिनो बिमानाव बिफानाव फैनानै खोन्थाफैदों स्पेशल पारपासजों जोनोम जादोंमोन स्पेशल बोलो बिथांनो होदोंमोन बोलो थासेयावबो इसोरनि थांखि थासेयावबो मा जाखो सामसना जेननांगौ जाबाय बेबायदि सासे लुजार आरो बाइबेलाव गुबुन रावबो गैया नोंथां बोलो दङमोन स्पेशल इसोरनि प्लान दङमोन नाथाय बिथाङा जोबनायाव सुसाइड जानानै थैनांगौ जादों गावखौनो सिथाबना लानांगौ जादों मानोना जोबनायाव बुंदों बिथाङा सोलायैखाय बिथाङा गाज्रियाव गोदो हाबनानै थानायखाय इसोरनि आत्माया बेखौ नागारदों होननानै फोरबोआ बेखौ नागारबाय होनना बुंदों सामसनखौ सामसननि जिबना नैबे मोनथामल' लाभ लास्ट एन्ड लाइस जेराव थांबाबो बेहा हिनजावफोर नुबाथाय जाथारामोन गोसोखौ कन्ट्रल खालामनो हायामोन अबावबा थांबा हिनजावफोर मोजां नुबाथाय बिफानाव बिफैलाबायोमोन सानसेखालि अबावबा थांनाय बेयाव सासे समायना सिख्ला नुना फैबाय आफालै आंनो बे हिनजावखौ नांगौ जाफैबाय न'आव बे हिनजावा नोंनि थाखाय थिग नङा बुंदोंमोन बिमा बिफाया
बे हिनजावजों हाबा जायोब्ला प्रब्लेम जागोन बुंदोंमोन बिमा बिफाया खोनासङा बियो बिमा बिफानि बोसोन लाया बियो बेनि थाखाय बिथाङा गेदेर जेननांगौ जादोंमोन बैनो फार्स्ट गोरोन्थिमोन बिमा बिफाया बादा होखादोंमोन बिमा बिफाया नुहुरखादोंमोन बुंखादोंमोन नाथाय मानिया बियो इसोरा जोंनो मोनसे क्वालिटी जीवन मोनसे गोलाव जीवन दिनोब्ला बिमा बिफाखौ मानिनायाव इफिसिया 2:1-2-3 सिरियाव जों फरायब्ला नुनो मोनगोन नोमा बिफाखौ मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो गोबाव जागोन जोंनि जिबनाव माबा मोनसे गाहाम जानांगौब्ला जों गोबाव जोरनांगौब्ला जोंनि जिबना जुदि क्वालिटी मोनसे लाइफ जानांगौबा क्वान्टिटी हिसाबै जों गोबाव थांनानै थानांगौब्ला जों मानिग्रा जानांगोन सामसना मानिग्रा नङामोन बियो पाप मावनो गिग्रा मानसि नङामोन जसेफमोननि बेरेखामोन उनाव इसोरा बेखौ नागारबाय गले गले खाबु होदोंमोन गले गले बेनो चान्स होदोंमोन नाथाय इसोरा जोबनायाव बेखौ नागारनो नांगौ जादों इसोर गारखांनायनि उनाव आरो सामसना इसोरजों नागार जाखांनायनि उनाव आरो सामसना जेबो मोजां जायाखिसै गिथावना इसोरजों नागार जानाया अनजाग्रा सेंग्रा सिख्ला नोंथांमोन ख्रीष्ट फोथायारि साफ्रोम नोंथांमोन फोरबोआ जोंजों लोगोसे दङ फोरबोआनो जोंजों लोगोसे दङब्ला बुंदों रमारि 8:30 सिरियाव इसोरानो जोंजों दङब्ला सोर जोंनि जेंना जानो हागौ जोंखौ सोर फेजेननो हागौ जेबो फेजेननो हाया इसोरा जोंनो लामा दिन्थिनो थामथिम नाथाय इसोरजों जोंहा मोनसे मोजां कानेक्शन इसोरनि बाथ्राजों मोजां कानेक्शन इसोरखौ मानिनायाव जोङो मोजां जानांगोन जोङो मावनाय दांनायाव फोथायजाथाव जानांगोन अब्लाना इसोरा जोंखौ जौगाहोनो हागोन इसोरा जोंनो जसेफमोननो जि पजिशनखौ होदोंमोन जि खामानि जि मान सन्मानफोरखौ बिसोरनो होदोंमोन बेबायदि जोंखौबो खालामनो गोसो नाथाय जों थिग जानांगोन जों मोजां जानांगोन हामबायसै।